हेलो फ्रेंड्स बरायबाय माय बड' टेक चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ बयखौबो आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ। दायो बे समाव नोंथांमोननो शेयार खालामनो सानदों जे बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनहा जायफोर जबाव इन्टारेस्टेड एबा जब नागिरगासिनो दं नोंथांमोननि थाखाय जोबोद मोजां खौरां एबा बिग आपडेट नोंथांमोननि थाखाय। दायो जायफोर नोंथांमोना जबनि इन्टारेस्टेड गैया अब्लाबो नोंथांमोना शेयार खालामनानै होजे जायफोर बिथांमोनहा जब नागिरगासिनो बिथांमोननि थाखाय हेल्पफुल जायो जाहाथे। नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नाय जाहाथे क्लियर जायो। बियो जाबाय मोनसे सर्ट नटिफिकेशन दा ADRE नि 2.0 नि मोनसे नटिफिकेशन बियो दा आसाम ट्रिब्युन मोनसे निउसनि गेजेरजों बेखौ मोननाय जादों। दायो नोंथांमोनहा मिथिनानै लानो हागोन बे सर्ट नटिफिकेशननि गेजेरजों नोंथांमोनहा एलिजिबिलिटि क्राइटेरिया आरो क्वालिफिकेशन आरो बेनि माखासे भेकेन्सिसफोर बेफोरखौ जों मिथिनानै लागोन आरो जोङो जबखौ मिथिगौ जे जबा मोननै क्लासाव जायो होननानै मिथिखायो जोङो थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेड हिसाबै जोंहा जबा ओंखारो बिनि माखासे भेकेन्सिस टटेल बेसेबां फैखो आरो थार्ड ग्रेडआव बेसेबां आरो फोर्थ ग्रेडआव बेसेबां जोङो बिनि भेकेन्सिसफोरखौ मिथिगोन आरो क्वालिफिकेशन आरो क्राइटेरिया बेफोरनि गेजेरजों जोङो मिथिनानै लागोन बे भिडिअनि गेजेरजों। अब्ला लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामबाय नोंथांमोना नायलांदो। लोगोसे नोंथांमोननिसिम फिसा रिक्वेस्ट खालामो नोंथांमोना चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम हाजासे जाहाथे नोंथाङाबो गुबुनखौ मदद होनो हानाय बायदि। दायो नोंथांमोना जायफोर गोजाम अब्लाबो नोंथांमोना शेयार खालामनानै होनो हागोन जे नोंथांमोना जबनि इन्टारेस्टेड गैयाब्लाबो। दायो जोङो नायनोसै बेवहाय केटेगरि हिसाबै थार्ड ग्रेडआव केटेगरि हिसाबै बेवहाय राननाय दङ फार्स्ट केटेगरि 1आव जोंहा डिग्री लेभेलनि जायो। बेवहाय नोंथांमोना साइन्स स्ट्रिमानो जा कमार्सआनो जा गासैबो हागोन बेवहाय अनलि फर डिग्री बेचलर डिग्री अब्लाबो जागोन। बिनिफ्राय 6 मान्थ्सनि डिप्ल'मा कम्पिउटार डिप्ल'मा थानाय नोंथांमोना बिदिब्लाबो जागोन मोजां। बिनि थाखाय आलदा बेहाय माखासे भेकेन्सिसफोर बा पस्टफोरा माखासे थिखानाय जागोन। बेवहाय जेनेरेलि कम्बाइन हिसाबैसो बे पस्टखौ लानाय जादों नालाय बेहाय मोजां पस्टआव मोनगोन आरो ना माखासे डिप्ल'माफोर थानाया। बेहाय नुनो मोन्दों जों बेहाय डिप्ल'मा कम्पिउटारनि 6 मान्थ्सनि आरोखि ना स्टेन'ग्राफि बेफोरावबो नोंथांमोना मोननो हानाय जागोन। बिनिफ्राय बेचलर लाइब्रेरि साइन्स थानाय बेबायदिब्लाबो जागोन बा कम्पिउटार 6 मान्थ्सनि बेहायबो नांफाखागोन। बेहाय टटेल दङ जोंहा ग्रेड 1 हिसाबै 4055 भेकेन्सिस दङ। बेनिफ्राय केटेगरि 2 हिसाबै जोङो नायगोन बेवहाय HS पासनि जानांगोन। HS आर्ट्सआनो जा साइन्सआनो जा मोननैजों टटेल 3227 भेकेन्सिस दङ बेवहाय लोगोफोर। बिनिफ्राय जोङो केटेगरि 3आव जों नायगोन ग्रेड 3नि आन्दारावनो दे बेयो गासैबो। बेहाय HSLC केटेगरि 3आव जाहैबाय HSLC बे जाबाय LMB ड्राइभिं लाइसेन्स थानाय नोंथांमोननि थाखाय बे जाहैबाय ड्राइभार। बिनि थाखाय 418 बेहाय भेकेन्सिस दङ लोगोफोर जोङो बेखौ मिथिनानै मोनबाय। बिनिफ्राय एस होननानै बुङोबा जों एसनि क्राइटेरियाखौ जों नायगोन। ST हिसाबै जोंहा 5 इयार्स एगजेम्पसन दंखायो एबा 5 इयार्स जोंहा प्लास मोनदेरखायो SC आरो ST मोननैनि थाखाय। आरो बेवहाय माने अनलाइन फि बेवहाय नाङा आरो ना जोंहा जेबो STनि थाखाय बा SCनि थाखाय बेवहाय नाङा। 18 निफ्राय आप टु 40 इयार्ससिम जोंहा मोनगोन प्लास 5 इयार्स जों प्लास खालामोब्ला अबा 45 जों इयार्ससिम एप्लाइ खालामनो हागोन। बेनिफ्राय एजखौ जोङो केलकुलेसन खालामगोन 2023 नि जानुवारि 1 थारिखनिफ्राय केलकुलेसन खालामगोन एज हिसाबै। दायो जोङो एक्सेन्ज कार्डखौ लोगोफोर नोंथांमोना जायफोर बानायाखै एबा क्वालिफिकेसन आपडेट खालामनो गोसो नोंथांमोना खालामदो एबा खालामाखैब्ला खालामनानै लादो जाहाथे नोंथांमोना ग्रेजुवेटनि पस्ट जा केटेगरि 1आव एप्लाइ खालामनो हायो। नोंथांमोना बेनि थाखायनो एक्सेन्ज कार्डखौ एप्लाइ खालामाखैबा एबा आपडेट खालामाखैबा क्वालिफिकेसनखौ आपडेट खालामनानै लादो। दायो जोङो बिनि गाहायाव जों मा नायगोन डकुमेन्टस आपल'ड जोङो बेखौथ' मास्ट बि नांखागोनखा रिसेन्टलि पासपर्ट साइज फट'ग्राफ बिनिफ्राय सिगनेचार बेखौथ' नांखागौखा। बिनिफ्राय अनलाइन फि एप्लिकेसन फिस होनदों जों बेखौ नाङा जोंहा ST हिसाबै एगजेम्पसन दंखायो। बिनिफ्राय एप्लिकेसन प्रसिडिउर जोङो माखासे उननि भिडिअआव जोङो बेखौ क्लियारिफिकेसन मोनजोबगोन गासैबो मानो होनबा बियो मोनसे सर्ट नटिस एबा बियो मोनसे सर्ट नटिफिकेसन। बिनिफ्राय माखासे फुल डिटेल्स जोङो मोननो हागोन। बिनिफ्राय अनलाइना जागोन seva.online.org बेनिफ्राय जागोन। बिनिफ्राय assam.gov.in बे अफिसियेल साइटआवबो नोंथांमोना मोननो हागोन। बिनिफ्राय एप्लाइखौ होननानै बुंदों एप्लाइआ अनलाइन जागोन लोगोफोर 10 नभेम्बरनिफ्राय स्टार्ट जानानै आप टु 29 डिसेम्बरसिम जोंनि एप्लाइआ जागोन लोगोफोर लं टाइम दंबावो। दायो लोगोफोर नोंथांमोननि थाखाय बे भिडिअनि गेजेरजों मेसेज होबावो जे नोंथांमोना जायफोर आसाम पुलिस SI आरो थार्ड ग्रेड 4th ग्रेड बेफोरबायदि माखासे ADRE नि आन्दाराव नोंथांमोना टारगेट लागासिनो दङ एबा प्रिपारेसन खालामगासिनो दं नोंथांमोननि थाखाय बे भिडिअनि एबा बे चेनेलनि गेजेरजोंबो नोंथांमोननो जिकेनि भिडिअफोर आं लाबोनाय जागोन। नोंथांमोना जुदि गोनांथिब्ला कमेन्ट खालाम, लाइक खालाम, जुदि गोनांथि गैयाब्लाबो नोंथांमोना कमेन्ट खालाम, आं नोंथांमोननि कमेन्टखौ नायनो नाजागोन।
अब्ला लोगोफोर बेवहाय थार्ड ग्रेड एबा ग्रेड 3 नि आन्दाराव जों बेहाय मिथिनानै लाबाय बेनि सिलेक्शन प्रसेस बेखौ जों उनाव गासैबो सावरायनानै लासिगोन दायो जोङो लोगोफोर बेवहायबो मोनसे आरोबाव नटिफिकेशन बेनिनो एबा ADRE 2.0 निनो जोंहा बेवहाय क्लास 4 एबा ग्रेड 4 नि आन्दाराव जोङो ग्रेड 4 नि आन्दाराव जोङो सावरायगोन एबारो दहायो जोङो मोनसे सावरायदोंमोन जे ग्रेड 3 नि आन्दाराव ग्रेड 4 नि आन्दाराव जों मा पस्ट एबा भेकेन्सिसफोर थायो बिनि क्वालिफिकेशन क्राइटेरिया बियो माबादि जों बेखौ बेहाय नायनानै लागोन मिनिमाम क्वालिफिकेशन जों बेहाय ओइचएस आप टु ओइचएस पाससिमबो एप्लाइ खालामनानै लानो हायो दे बेवहाय जोङो नुनो मोनदों 10 क्लास 8 निफ्राय आप टु क्लास 10 सिम बेहाय जोङो मोनदों आरोना जोङो बेहाय नायनानै लानो हागोन मिनिमाम क्वालिफिकेशन बेहाय जोङो नुनो मोनदों ओइचएस सिम जोङो ग्रेड 4 आव जों एप्लाइ खालामनो हानाय जायो ग्रेड 3 आव नोंथांमोना डिग्री आफ्टर डिग्री लेभेलसिम एप्लाइ खालामनो हायो जाय नोंथांमोना ग्रेजुवेट जाहैबाय नोंथांमोनहा बे 4 ग्रेडनि थाखाय इलिजिबल जानाय नङा लोगोफोर ग्रेड 4 नि थाखाय नोंथांमोनहा ग्रेजुवेट लेभेलनिया एप्लाइ खालामनो हानाय नङा दायो जोङो बिनि माखासे भेकेन्सिसफोरखौ नायगोन HSLC बा जा नोंथांमोना HSLC जा नोंथांमोना मेट्रिक पास नोंथांमोननि थाखाय भेकेन्सिया जाहैबाय 1060 दङ बिनिफ्राय HSLC जायफोर नोंथांमोना ITI बा इलेक्ट्रिशियान्स फिटार्स वेल्डार वायारमेन बेफोरबायदि नोंथांमोना माखासे टेक्निकेल लाइनाव कर्स लानाय आरो नोंथांमोनहा डिप्ल'मा दङ अब्ला नोंथांमोननि थाखाय भेकेन्सिसा एक्सट्रा दङ 1990 बिनिफ्राय जोङो बेवहाय आरोबाव नायबावनो हायो रिड आप टु 8 पासनिफ्राय मिनिमाम आरोना 8 पासनि थाखाय माखासे फिसा बेहाय माखासे सुइपार माखासे मासन बेफोरबायदि माखासे फिसा भेकेन्सिसफोर थागोन बिनि आन्दारावनो बियो जाहैबाय कम्बाइन टटेल 950 भेकेन्सिस दङ बेहाय टटेल आप टु 8 पासनिफ्राय लानानै HS पाससिम एप्लाइ खालामनो हानाय जायो ग्रेड 4 आव अब्ला लोगोफोर बेफोरनि माखासे क्राइटेरिया एबा माखासे गोनांथि बेफोरखौ जोङो ग्रेड 3 नि माखासे नटिफिकेशन जा दहाय एसे सिगाङाव जों बुंबोदों बेजोंनो सेम गासैबो अब्ला लोगोफोर बिनि माखासे क्राइटेरिया बियो गासैबो सेम ग्रेड 3 निजों जों दहाय जेरैहाय मोननो हादों बेजों सेमानो गासैबो अब्ला लोगोफोर जोङो मिथिनो हाबाय बे भिडिअनि गेजेरजों अब्ला नोंथांमोना प्रिपारेसन खालामदो जे GK माखासे रिजनिं बिनिफ्राय मेथ्स गासैबो नोंथांमोना रिटेननि थाखायबो नोंथांमोना प्रिपेयार खालामदो आरो बे चेनेलनि गेजेरजोंबो नोंथांमोना मोननो हानाय जागोन आरो गोनांथि नंगौ ना नङा नोंथांमोना कमेन्ट खालाम हाजासे आरो जाहाथे नोंथांमोना चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालाम आरो शेयार खालाम आरो नोंथांमोना सापर्ट होबाय था नोंथांमोननि सापर्टनि गेजेरजोंसो आंबो नोंथांमोननो भिडिअ एबा इनफरमेशन भिडिअफोरखौ लाबोबाय थानो हागोन बेनि थाखायनो नोंथांमोना सापर्ट होबाय था थेंक इउ फर वाचिं बाय बाय उननि भिडिअआव लोगो मोनफिनगोन बाय बाय